नानी मोना सिनायदों आंखौ नुदों नामा इउटिउबाव नुदों आय' नुदों माथो होमबालाय टिकेट गैयाबाबो हाबजागोन ना हाबजायो खुरै थौसि गासैखौबो मोनजोबो ना मा नानि बे सेंग्राफोराबो मा टेडि नायगासिनो ना सोरनोबा होनो थाखाय ना टेडि बियार होनो थाखाय नायगासिनो माबायावसो फेसबुक नुबाय थादोंमोन दिनै मोगथां नुबाय आरो होबाय सानजौफुनि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय लोगोफोर बेरे फुंजानि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय थ' दायो आङो सफैबाय डिमाकुसियाव जेरै बर' साहित्य सभा जागासिनो थ' बिराद माने तारातारि सफैबाय आरोना जोंनि प्रग्रामा स्टार्ट जाबाय आंखौथ' लेङैनो माने फन खालामै बालायलायबाय दा आंथ' बिराद लेटैनो सफैबाय थ' आङो जेसेबां हायो थाबनो थांसै ओमफ्राय नै मानसिफोरा थांगासिनो एन्ड हियर इज माय फ्रेन्ड मिस्टार जेकि हेलो ओमफ्राय जोङो इयावनो थांसोसै स्टेजाव मेन स्टेजावनो जागासिनो थ' जेसेबां हायो आङो देखायनो नाजानोसै थ' दानाबा स्टेजावनो डाइरेक्ट गाखोहैसै बोरैबा मोनगासिनोलै लोगोफोर थ'लाय थ' बसनो खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आवरायजों बे समाव बरायनाय जायो আমার মাঝে আছে ডক্টর শারদা উপাধ্যায় অ্যাসোসিয়েট প্রফেসর কলিয়াবর কলেজ ডিপার্টমেন্ট অফ হিস্ট্রি एफा गिदिर मानसिफोरजों जिरायफानो बोरैबासो मोनलायलायबायलै आंनो बेयाव एखेबारे उन्दैसिनबो ओमफ्राय समायथावलाय नङा आङो अब्लाबो जेनेबा लिंहरबाय ओमफ्राय बिराद बोरैबासो मोनगासिनो दायो नै पुरा अडियेन्सआबो भर्तिखा बिराद मोजां नांदों आरोना बे मिउजिकखौ खोनाबानो मानोथाय गोसोआ जा गुरलुब मोनखायो एखेबारे थ' आङो बे बर' रावखौ आङो स्कुलावनो सोलोंदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलाव थ' बेयावनो आङो 12 बोसोर नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम थादों थ' बेयावनो आङो सोलोंदों थ' जोंना प्रग्रामा जोब्बाय थ' प्रग्राम जोबखांना जोङो ओंखाम जानो थांगासिनो थ' नै बे आलासि जिरायसालिखौ बिराद बरिया सुपार बानायखादों नायलाय बिराद मोजाङै सारजों मोनसे भिडिअसो बानायगासिनो सारा माबाफोर बुंनो दङबा एसे बुंजायो ना दिनै जोंहा हेमब्रम फंबायखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय आरो बिथांनि जितु अट' स्टाइलाव बर' रावखौ बुंनाय माने हास्लाबलाया हमनो उनावसो हमजोबहैनो हायो जे बिथाङा जि माने दिनैहाय बर' थुनलाइ आफादाव फैनानै बर' रावजों बर' रावनि सोमोन्दै थुनलाइनि सोमोन्दै दिनै बेवहाय गावनि मोन्दांथिखौ खोन्थाबाय आरो बिनि गेजेरजों दिनै माने बर'फ्रा
गावनि बिजोंनि गेजेरजों फरायनाय मानाय बेयाव माबोरै आवगायनो हायो बेफोरखौबो फोरमायबाय बिनि थाखाय आं साबायखर बावदों आं सानो दिनै बियो जोंनि गासै जाखांबोनाय लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन गावनि राव आरो गावनि थुनलाइखौ लानानै जों माबायदि आवगायलांनांगौ साबायखर सार थ' नै आंथ' अमा बेदरजोंनो होख्लायबाय थुरसियानो साफां नाथाय उदै जाखाबायलै आंथ' हा लोगोफोर थ' बिराद मोजां नांबाय थ' नै गिफ्टफोरानो बिराद मा होनना बुंगोन गिलिरखा मिथिबायना नै मनायावबो लेखा दं ओमफ्राय नै बेबो बिराद गिलिरखा दायो नायनोसै दायो एसे बेरायहोनोसै आरोना बे जायगाखौनो बोरै एक्जिबिसनफोरखौ नायहैसै थ' बेनो ओंखामखौथ' थिगसे जाखाबाय आं अमा बेदरजोंनो अमा बेदरखौ गारनो हायो नामा थ' लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांनानै एखेबारे उदै दुंजासे जाखाबाय थ' बेनिखायनो दायो जोङो थांगासिनो एक्जिबिसन सेन्टाराव ओमफ्राय नै आयंबो दंफायो ओमफ्राय जोङो लोगोसेयै थांगोन ओमफ्राय नायगोन ना मा होनो आयं नंगौथ' नंगौ नै बिनि गेटआवनो नायदो एखेबारे बेलुन होगासिनो ओमफ्राय मादैयालाय नायखांबाय मादै नै थांसैसोनो मादै थ' जोङो बेयाव हाबसै नै हाबनायनि सिगां एखेबारे गिदिर दंखायो सेना आय' सोर हाबनांगौ मानसिबो हाबजागोनलै बेयाव आय' नायलाय जेखाइखौबो नायलाय आय' माइसि गिदिर खबायाबो माइसि गिदिर आंनो हाबजागोन माथो बे सेनफोरावलाय नानि मोना सिनायदों आंखौ नुदों नामा इउटुबाव नुदों आय' नुदों माथो होमबालाय टिकेट गैयाबाबो हाबजागोन ना हाबजायो हनै जोंना टिकेट लायगासिनो जोङो माने ओरैनो हाबा आरो टिकेट होनानैनो हाबसै नै जोङो टिकेट लाबाय 30 थाखा 30 रां होनानै हाबसै जोङो बेलाय आगैनोनो होनसै हेल' थ' हाबनाय लोगो लोगोनो नै दैया एफा मोजाङै मा होनना बुंगोन बेखौलाय ओंखारगासिनो नामा ओमफ्राय मोनायावसो बिराद बरिया नुखागोन बेखौ लाइटिंजों ओमफ्राय हरैजाय नायदो आंखौ गथ'फोरा एसे सिनायोदां थ' बेजोंनो थांसै जोङो नै फार्स्टआवनो लेखानि बिजाब ओमफ्राय हाबनाय लोगो लोगो बेयोलाय मानि माल्टि स्पेसियेलिटि क्लिनिक आरोना सोरहाबा उदै सानाय खिनाय जायोबा नैबेनो बिजाबनि माबा थ' नायनोसै बेसेबां दिखांनो हायो बेनो मानि मुलि प्राकृतिकनि मुलि लेखा बिजाब नै लेखा बिजाबफोरखौलाय जोङो फसायखाया दा मोजां मोनखाया दा दस्रा आलदा जिनिससो मोजां मोनो ना नामा थ' देखायहैसै र' सौग्र' हैयाबानो जाबाय ओरैलाय नै बेयाव एखेबारे साइन्सनि एसे एक्जिबिसन जागासिनो गरेस्वर साइन्स एकाडेमिनि बियो प्रेजेन्टेड बाय गरेस्वर साइन्स एकाडेमि दाहाय फैसै बेयाव र' एसे खम जाथोंसै ओमफ्राय नै हरै नै बेफोरनो जादों एखेबारे स्टर आरोना नै नायलांबाय थादों रायजो राजा नोंथांमोन नै आरो सोर नै माथो बे साइडआव बिराद भिरथार माथो जाग्रा बुस्थु दं नालाय आच्छा दे गोजोननाय थाबाय दे मोजाङानो दे हरै थांग्रोनोसै दे गेटआवनो थांगार नै बेयाव मोजां मोनलायनायनि थाखाय बेफोरखौबो बायनानै होनो हायोरा ओमफ्राय नै बेयावहाय बे बैग्रि दखाना बिराद भिर माथो बिराद भिरखा नै हनै 550नो बिसना सादर गासैबो दंजोबोलै नै स्वेटार टफिबो गासैबो
गासैखौबो मोनगोन गासिबो आयंआलाय मा मा लाखो आङो खोस्लि लादों सेन्देल लादों सेन्देल लादों ना खोस्लि नै सनानि खोस्लि लादों सनानि खोस्लि ओइ होमबा माथो ओंखाम बेदरफोरबो बिराद मोजां जागोन हेलो दे जायो ओमफ्राय दिनै नोंसोरो जों हुग्राजुलि हुग्राजुलियाव थांबायथ' नुखादोंमोन आं भिडिअखौ दे फंबायमोनजोंनो बिराद गोबाव फट' लाबाय थ' बेनिखायनो आंबो बिराद गोजोननाय मोनबाय मिथिबायना बेदिनो अननाय होनांगौ दायो आङो थांसै बे स्टेजनि फारसे थांसै बिराद गोदै मेथाइ खनगासिनो थ' नायनोसै थ' नै बेफोरावनो एखेबारे दख'नानि एखेबारे दख'नानि स्ट'र आरो ना हरैजाय एखेबारे दख'नायानो दख'ना बिजों एखेबारे र' आयौ बेयाव नायलाय बिराद बरिया बुस्थु फानगासिनो माथो नै एखेबारे जाहाजबो दंबावो न' ओमफ्राय नै बरिया माथो सिफुं बिराद गोलाव गुसुं गासैबो दंजोबो नै सेरजायाबो दं बापरे सेरजाबो दं आन्दा बेनियालाय बुखोदा ओमफ्राय नै बेफोरखौबो मोनगोन बेयाव गासैखौबो मोनगोन थ' बेनो जादों जोङो बे लांगोनायाव हाबसै थ' नै बेनो जादों गोदोनि थ' दायो आङो बे बर'नि न' माने गोदोनि न'निफ्राय ओंखारबाय थ' ओंखारनाय लोगो लोगोनो नै बैग्रि फानगासिनो बैग्रि फानै ओमफ्राय हरैजाय नै आफा नार्सारि दं माबा माबि बेजों जानाय बुस्थुफोरलै आयो बेजोंथ' जियानो जि माथो गारिबो फानलायलायदोंब्रा दख'नानो एभेलेबेल दख'नायानो दख'ना स्वेटार गासैबो मोनगोन नै बेबो जादों दख'ना दखान ओमफ्राय बिराद दावराव जाबायलै बेनिफ्राय आङो MM स्ट'रखौसो नागिरगासिनो MM स्ट'रा अबे साइडआव दंथाय र' अबाव दंब्रा नायनोसै र' बापरे दखानखालै पुरा दखानानो दखानखा आइयो नै दख'ना होबाय एखेबारे दख'नानो दख'ना माथो बेयावलाय आरो आंखौ सिनायनाय रावबो गैला नामाब्रा एसे लासिंसो मोनलायलायोब्रा एसे माथो हरदावबा सोरबा आदा होनना बुंबा एसे मोजां मोनगौमोन ना नै 100 थ' नै बेयाव नाय बेनो जादों एखेबारे सिख्लाफोरनि देलायग्रा मा होनना बुंगोन बेखौ दखान आरोना नै एखेबारे नानिमोना बायगासिनो नानिमोनालाय मा बायदों एसे लाजिदों नामाथाय रौता डिग्री कलेजनिफोरा लाजिदों नामा लाजिदों लाजिनाङाहाय माथो बिराद मोजांथार आंबो बायनोसो सानबाय खिन्थु होनोलाय सोरनोथो होनो आङो र' दाथ' बायथ'लालै गैयाना नै बेयाव खुरै थुरसि गासैखौबो मोनजोबो ना मा नानि नै एखेबारे गासैखौबो मोनजोबो आयौ गस्लाब्रा नै फुथुलायानो फुथुला जा मोजां फुथुलाखा टेडि नै एखेबारे टेडि
बे सेंग्राफोराबो मा टेडि नायगासिनो ना सोरनोबा होनो थाखाय ना टेडि बियार होनो थाखाय नायगासिनो माबायावसो फेसबुक नुबाय थादोंमोन दिनै मोगथां नुबाय आरो जों अरांनि सिनायदा माबादि मोना आदायाथ' जेनेबा गावनि गथ'नि थाखाय थ' आङो फैफिनबाय आरोबाव गरेस्वर साइन्स एकाडेमिनियाव ना थ' बिसोरो एक्जिबिसन लाबोदों थ' बिथांमोना एसे खोन्थाना होगोन दे बेखौनो एसे ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि बे प्रग्रामाव गिदिङै एक्जिबिसनाव जुदि गिदिङै उदै खर' हारि सायोबा मुलि मोनगोन ना थेंक इउ नै बेयाव मुलि मोनजोबगोन आरो जों दा टंलानिफ्राय फैदो हा मोजां डक्टरखौ मोनगोन आरो मोजां डक्टर माथो टंलायावहाय दङ बेयो रेलगेटनि खोला आमतला अके जायफोरा जुदि बेरामजों जुदि माबाना थायोबा थ' भिजिट खालायनो हागोन बे टंलायाव आरोना थ' दायो आङो ओंखारलांसै नै दाहाय आरो फैबावगोन मोनायाव थ' थांसै आङो टाउनाव आरो फैबावसै औ थ' उनावनो दं जेनेबा मेन स्टेज आरोना मेन स्टेजानो जादों हरै थ' नै गेटखौहाय नायदो गेटआथ' बिराद मोजांथार ओमफ्राय नै बेयावबो बिराद मोजाङै बानायना दोनदों दा मोनायावसो बिराद मोजां जोंगोन बियो मोजां आखाइनो क्लिन जाजोब्बायलै नै आलुखौ सावथाल नारेंखलखौलाय नारेंखलखौ दे मेंबायलै दे दै जा मेंखाबाय सेंग्राफोराबो बिराद इन्टारेस्टखा बिदिनो जानांगोन ना माथो आरो दुखुलै बे जिबनावलाय ना मा होनो नै दा बेयावनो दं जेनेबा बर'नि मुंदांखा नै सिगाङावनो दं बड'फा बिथां ओमफ्राय रेभारेन्ड सिडनी एन्डेल ओइलायनो सनाराम फावसेन नै सिडनी एन्डेल बिथांमोना बे बर' थुनलाइखौ लानानै माने बिराद माबाखा आरोना बिसोर बिराद मोजां कन्ट्रिबिउसन होदों नालाय नङाबाथ' बर' रावाथ' गोमालांगौमोनानो दा आबौमोनखौनो सोंसै बे बोरै नांखोथाय बेफोरखौ नायनानै मोजां नांदों ना औ दे औ जोबोद मोजां नांदों ओमफ्राय मिस्टार जेकि नोंखौलाय बोरै नांदों मोजां नांदों मोजां ना many things to learn ओमफ्राय माथो हनै आयौ खांख्राइसो माथोब्रा र' बे खांख्राइखौ दानो एसे दसे नायना फैसै बे खांख्राइयालाय आयौ बे खांख्राइयाबो माने एसे गिथावना खांख्राइब्रा मानोथो बे खांख्राइयालाय आयौ माथो फट'सो लागोनदां एसे डिस्टार्ब खालायना होनसै आंबो माथो आरोलाय ओमफ्राय आंजों फट' लानो औ लाजायो फै वेलकाम ओमफ्राय आं बेखौसो मिथियासै ना मानो बे खांख्राइलाय मानोथो दं ओइस माथो गोजाव खाथ्रासो हा मास्कट दे एसे लाना होलाय बिराद गिलिर दे लाबो आइदै आखायानो जाला दे फैदो दे आंनिजोंबो लांसै हेल' दे बेयाव थालाय आंनिजों लांसै
दे ओमफ्राय बिनानावमोनखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय फट' लाबाय ओमफ्राय फैनानै उनावसो नुदों आङो फेसबुकफोराव बिराद फल'वार्स दंसै बे सिस्टारमोनहाबो खाथ्रासो बिसोरबो र' नानिमोनखौबो बिराद दुखु थानाय बायदि नुदों आङो मेंबाय नामा नानि मेंबाय हा मेंदों मेंनायालाय दा साननैसो आरो माथो खालायगोन दा एसे गसंनांगोन बोलाय थ' बेनिखायनो एसे मिनि होनो फैबाय आरो नै हनै सासेयाबो बिदि मिनि नांगौब्रा एसे सानैजों रायलायबाय था ओमफ्राय मिनिलायबाय था नङाबा मेंगोन ना दे नानिहालाय मा नाम मुनि दैमारि आयौ आं मोजाङानो नामा थांसै होमबा नै बेनो जादों मेन गेट नै गोजोन्थों होबाय थेंक इउ दा ओमफ्राय नै आगैमोनाबो एसेबो मिनियाबा एसे मिनियो नै ओइलाय सेंखारनिनो मेङाखै बियो बुहुद बेदिनो जसाव थानांगौ ओमफ्राय आगैयालाय मेंबाय मेङाखै अबावथो मेंनो आथिं सासोदोंनो बेहाबो आथिङा सादों दा मिनिबाबो नुला बेखौ ना हनै सासेयासो बिराद सिरियास थादों हामालै बिदि थानो एसे मिनिनांगौ नै बेना बिराद मोजां स्माइल होदोंना थ' दा मोना आरो फैबावसै दा नै बिनानाव मोनाथ' अबसे बिदिनो सिरियास थानांगोन नङाबा मानसिफोरा गिनाय नङाना भलेन्टियार नालाय गिनांगोन बिसोरखौ दा लावथि हमबाथ' आरो गिबावगौमोनदां बिनानावा मेंबाय नामा मेङाखै मेंनो मोना दिनै बिनानावफोरा बिदिनो सिरियास थादों होमबासो गिगोन ना मानसिफोरा नामा बिनानाव नङाबा गिनाय नङाना बिराद मोजां थ' जोङो थांसै फल'वार बुंनाङालै गाज्रि खोनायो थ' जों फेमिलिखौनो बुंजायो आरोना बड'लेण्ड हेमब्रमनि दे हेन्डसेक बेयावनो लानोसै आखायाबो सिङावसो दे थ' बेदिनो अननायखौ बेदिनो होबाय थादों बेनिखायनो आंबो बिराद मोजां मोनदों थ' दानि थाखाय एसेबांनो दोनथ'नोसै दा मोनानि भिडिअखौ एसे आलदाहैनो बानायसै तब तक के लिए टाटा बाय बाय